दे खान दे बेखौ दे खान दे मा दे गोरान ना गोरान मा बुस्थु होनदों आया जाथ'आ ओइ मानो उन्दुआखै दैमायाव नालाय उन्दुनानैसो थानोसै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना सोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायफालांबाय थादोलाय मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर स' दिनैनि भिडिअ मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आंजों लोगोसे जोबजासिम नायनानै होबानो जाबाय भिडिअखौ स' बिदिब्ला दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो दायो आङो नै फुङावनो न' लिरखांजोब्बाय आरोना लोगोफोर आं लिरनायखौ लाबाय थायासै लिरखांनानैसो नै नोंथांमोननो एसे खिन्थानोसै आरोना आं लोगोफोरनि रानबायानो माखासे रानाखै आरोना नै रानहांजोब्बायानो गेन्द्राया बिथिं जिरायगासिनो आं न' लिरखांबाय आरोना आं दा दुगैनोसै मामिखौबो बिबैया बादों आरोना आं दा दुगैनोसै आरोना लोगोफोर दायो दुगैनोसै आङो गावनि आन्थाल' नाखायोलै गेन्द्राया आंनो ओंखाम संदोंनो फुंनि जानाय आरोना बियो गेन्द्राया फुङाव रुटिसो जायो आरोना ओमफ्राय आं ओंखाम जागोन ओमफ्राय आंनोबो ओंखामखौ जानखाबाय नामा बियो ओंखामाव आलु होफादों नामा बेथिं ओंखाम जानबाय आंनि थाखाय ओमफ्राय गावहा रुटि नादों आरोना ओमफ्राय नै गेन्द्राया जा मोजां नायो आरोना ओमफ्राय आं मोजां बिदि गल जाया आरो आंना गेदा गेदि जायो आरोना लोगोफोर बिदि गल गल नानो रोंगोन दे आं मालाबा नानानै देखायगोन र' गुरबा जाखायो बेयो गुरबा दायो आङो दुगैखांबाय आरोना नै आरामसे खर' लोबलायलायबावदोंसो आङो गेन्द्रानि नानाया अबाव दङ आइ गेन्द्रानि थनबाय नोंनि नानाया ए aduk-aduk tasty yang kadang sống ba ăn xin đồ xong आलु बाथोन बानलु दांखांनानै बिदि मोनामसुबालायनो आलौआलायनो ओमफ्राय आंबो दाना बिदि मोनामसुबाय आरोना नै लोगोफोर जानोसै गेन्द्रा नाबो नै रुटिया जानोसै मामिया सिखारबाय ओंखाम जाखांनायजों सिखारनायजों आइ बादोंमोन ओमफ्राय मामिया दा सिखारबाय आरोना नै नायलायबावा नोङो मबाइलाव सिखारबाय नोङो बिबैजों बाजादोंमोन सिखारबाय बिबैजों बाजाखाबाय ओमफ्राय आं खामानि मावखांनानै ओंखाम जाखांबा सिखारबाय आरोना बियो नै सिखारबाय मालाय आं सोनाबथ' जाबायना दायो आङो नोंसोरनो मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों आरोना नै लोगोफोर दाख्लैहाय हाबायाव बिबोनाङा जोंखौ खुलुमदोंमोन ना बेवहाय दख'ना होदों आरोना नै ओमफ्राय बे दख'नाखौनो आं एसे खोन्थानोसै नै बेनो आरोना दख'नाया लोगोफोर आं रायज्लायदोंमोन ओमफ्राय फेन सालायनाय ना बेखायनो मोजां आवाजा खोनायाखै आरोना लोगोफोर
मोजां ना नै लोगोफोर आं मालाय होनाय गिफ्ट होनबाथाय मोजांबाबो गाज्रिबाबो बुहुत मोजां मोनो आङो लोगोफोर मालाय होबाय होनबाथाय बिराद मोजां मोनो मानोबा आरोना लोगोफोर मोजां नङाबाबो आंनि थाखाय मोजां आरोना मालाय होनाया बाट आंनाव बिदि कालारा गैखायामोन आरोना लोगोफोर नै आं जा मोजां मोनखादों आरोना आंनाव बिदि कालार दख'नायानो गांसेबो गैयायानो होनजायो एबार फार्स्ट टाइम आरोना बे कालारा ओमफ्राय जा आं कालार नायगासिनो माबायदि ब्लाउस गाननो आङो नै बिदि गाननांगोन होननानै जा हासबेन्डनाव सोंगासिनो आरोना ओमफ्राय नै बियो हासबेन्डनि गामसा आरोना लोगोफोर हासबेन्डनोबो गामसा होदों बिनानावा नै मोजां गुसुआव गाननो मोजां गामसायाबो ओमफ्राय आं गेन्द्राखौ होनखाबाय आरो गेन्द्रा गानदो आंनि आरो सोला इखौ होननानै बुंलायबावबाय आं गेन्द्राखौ गेन्द्रायासोलै गानालै गोदानखौ जालायबावो ओमफ्राय नैबेबो बिहु फालि आरोना नै लोगोफोर बिहु फालियाबो मोजाङानो नै मोजां मोनदों आङो जोमनो आरामथार नै दायो आं गाननानैबो खिन्थानोसै आरोना सारा नोङो भिडिअ बानायो आंखौ नायस'नानै आङो खुग्लुबनानै दङ मामि नों आंखौ मानो नाया गानबावबाय आंहा लोगोफोरनि गाननानै खोन्थाबावबाय आरामसे मोजांथार गाननोबो दख'नाया नै मामि हासुलाजोब्बाय बिसिनायाव नै बोखांना हासुलादों मानो हासुनो फेनाव हासुलाबाय दे दं दं दंसो दं फेन गानहोनाया लं थं मामि लं थं मामि लं थं मामि लं थं गस्ला सिबाय खोमा आया आं गस्ला खयबार सोलायनांगौ नोंखौ नोङो गस्लायाव खयबार हासुदों हो खयबार हासुखो नोङो गस्लायानो सिजोबो हासुबाथाय हाब्बा नांगौ र' गांथाम जाबाय आं गांथाम जाबाय गस्ला सोलायनाया हासुबासो मासे मा दंथ'ङैनो थांगोन जोंहा दंथ'ङैनो थांगोन ना जाबाय जाबाय नोंसो दाङ मबाइल दाङ दाङा माथो ना दसे दंथ'यो नोङो मामि होनहरलाय मबाइल नुबाथ' मबाइलाव नायबाय थाखायो नोङो मबाइलाव नायबाय थायो मा नुदों आब्रै जाथारदों दासो उन्दुनानै सिखारनाया आबैना मालायखो आयै सुनाय मोजांथ' आंबो दाख्लैहाय र' मोजां नुदोंथ' खम खुसि जासिगोन बे दा जाहोबाय ए अ जखा ए गस्लायालाय मोजां नुदों लेंगायानो गरमाव गानगोनहाय बेयाव नै अन्थाव बाथाव नोंसोर गरम माबाबा खिथिनो मोनबानो जायोसै मोजां नुदों आंनि लेंगायालाय आंजोंथ' खायदोलै बोरमायाव लायनो थांगोन दे आं दायो आंबो थांफागोन फेन फाख्रा लादो नै फेन फाख्राबो वा जा आइनि बिनानाव आरोना बियो बरमा बाजाराव फैदोंमोन नामा ओमफ्राय जोंनाव हाबलांदों आरोना नै लोगोफोर फिसौजोनो फेन लाबोदों नामा बेखौनो देखायबाय थादों आरोना नै लोगोफोर गोदाव जागोन दायो आङो नै सानजौफुनि अनलाजों नाजों संसै आरोना आइयानो अनखौ देनानै दोनखाजोब्बाय ओमफ्राय आं दा संनोसैल' आरोना आइया रेडि खालामनानै दोनखादों ओमफ्राय आं दा संनोसै आरोना ओरैबायदि फ्रिसानो मायबा जा होलो होलो मावबाय थादों लोगोफोर आंथ' गिनानै खारनोसैसोमोन आरोना नै जाद जादसो आंना अनला ओंख्रिया नै बिथिंजाय
जबनोसै आरोना जबबासो गोथाव जायो आरो बांद्रायबो जबो आरोना बाबाया बारा लाथा लाथा जाया नालाय एसे मिडियामनि लाव लाव बानायसै आरोना लोगोफोरनि नाजों अनलाजों नै हारांगाथारलै नाया बांद्राय लाथा लाथा खालामला नै जोंना ओंख्रि नायग्राया ओंख्रियानो कालारानो जायासै गोजासो जाबावनांगौमोनला ओंख्रिया गोजा Mami, Mama, kerkijeng nomor dong, kerkijeng, kerki. Nageran. Ma buस्थु होनदों? इसे गुफुरसिन होनदों साफा आरो बर नांजोबदों गोजा स्र' रानखादोंना नागोरान आं बेखौनो जानो लुगैबाय थानाया गोथाङैनो जाथारगोनसै आं दा माने सिगाङाव सायबानो जाबायना एवनि र' फोराननानै माबा बेनिफ्राय फिसा जाजोबदों नाफोरा जि मोजां स्र' ना गोरान एसे एवनोसै नैबे सामब्राम गोजा सामब्राम गुफुर एसे सेरबाय आङो बेखौ एवनानै लाग्रोसै दसेल' एवगोरनाय गोरानखा नाया होमबा नै दा गोबाव एवबाथाय खामगोनसो बि मोनखानायानो नै मोजां गाव गोजानो जानो हागोन दख'नै जि मोजां रानखादों नै ओइ मानो उन्दुवाखै आबैजों उन्दुनाया मबाइलसो नायफागासिनो बिबैजों मेगना जोंलायलायदों आरो नाहरबावदों ओरैसो मामे ओइ गालबु जालायलायदों गाइखेरा गोलैबाय नै हामलाय ओंखाम खुरसै आङो आया जाथ'आ जाग्रोनोसै दे दा जानो गायखेर सोरनानै जानो दोखो उन्दुबाय मामि ओंखाम जागोन जाया जाथ'आ इन्द्राजों आङो जानोसै जाथ'आनो बिसोरो मामियाबो दहाय जादों मामियाबो आइया दा जागोन जों जानांसै गेन्द्राया बोरै दुगैखाखो नामा बेलाय दाबो ओंखाम खुरगोरनि आङो Nani suani krubani. माया Nani sua. ओंखाम जानाया Tom जाखांबायमोन ओमफ्राय मोदोमदोंमोन ना मोदोमखौ गुस्लि जादोंमोन ओमफ्राय बेलथायनो नागिरनायावनो इयाव ख्रु हाबैदो बखन हाबाय नङा ओरै गोलावासो ओरैनो ओरै गोलावसो हाबखायाखै जि नायबाय हनै बिब' खिन्थानायखौ ना हाबदोंनो नै आब'ना बावसो हाबदोंनो सु नों बख'नोमोन आदि होनदोंनो आब'ना बख'नो सुआ बख' दे बख'दो दे सुखौ दे ओइ खांग्रांनो मोना
와 महारानी जिरायलायबावो अमाखौसो मोनबाय मानो अमाखौ मोननांगौ जाखो अमाखौसो हमदों मामि र' बेखौ दांगोन नों नाय दे सिनायनाय आयौ नै दे मामा दे दांदोलाय दे नोङो बेखौ फसायदां दे र' आथिंजों नङा दे आखाइजों दां नायनो थाङाखै दा बियो दे बेखौ फसायलालाय र' बेखौ फस'फिननो मोजां दुस्त नायसनजाथाराखैमोन दासो नायसनजादों जोंजों ओइ दे हान दे बेखौ दे हान दे मा दे गोलैबायसै मा फुग'गोन साला मा गोलैला हायाखै मा बिबारखौसो नायो नै बिबारखौबो नुवाखै बिबारखौ लानो र' मामि दे बिबारखौ लानो ना बेखौ लानो दे मोननैखौ बेखौ लागोन नोङो बेखौ फसायो बिबारखौसो फसायलायबावोनोलै बिबारखौ नांगौ मा बिबारखौसो नांगौ आदु हायासै मा एसे नां दे ओरै जाथ'दो दे र' बेखौ लानो र' ओरै दोनदोलाय बिबारखौ आं एबाराव ओमफ्राय बेखौ दाङो बे र' आरो बिबारखौसो मोजां मोनथारदों आरो बियो एसे नां नै बिबारखौसो मोजां मोनथारदोंनोहाय हनै बिबारखौसो सानबाय थायो एसे नां मा मामि आखला बिदि जोंना ओइ मामा सिखारदो उदजा दे आयो ना बिदि मा जानांगौ ओइ माबोरै जागासिनो नाया मा अब ना गुरहैनो नागिरदों बेलाय ओइ मामि अबाव ना गुरहैनो नागिरदों नोंलाय ओइ मामा अबाव ना गुरहैनो नागिरदों बे नों ना लायनोसै ना दैमायाव ना लायनो नागिरदों नोङो मामि दैमायाव ना लायग्राया उन्दुनानैसो थानोसै ओइ गोलैगोन ना लायनाया ना लायनो नागिरदों दैमायाव खानाय फिथोबखौ फाड्डा बादि उन्दुनानैसो थाहैलायबाय दानि ओंख्रि आलु दै होगोन आरो एसे सेब ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय बाव गेन्द्रानो रुटि नानोसै गेन्द्राया हरावबो रुटिसो जायो दहायनो अनलायनो थाखाय रुटि नानोसै आं आंना आलु लाब्राया मोनबाय कारेन्ट गैया नै दैखौ बावनो फुदुंनोसै आं लादु बानायनानै दोनदों ओमफ्राय गेन्द्राया नादों आंखौ नाहोबावला जाहैदों रोंगौथ' दै एसे बारा जादों मोनायाव गुरब्रै जागोन मोनानिया गुरब्रै लायफैदो नामा थावा र' ओंख्रि खांग्रोनि आं